दायो जों थांगासिनो आरोना खानानाव हाबा जानो। दा देखायगोन, नायलांबाय थादो लोगोफोर। नायनानै भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। साइकेल पार्टिसो दिन्थिया नालाय जोंना, सब साइकेल गोजा, साबा फैदों आरो। नायलांबाय थादो। अन्थाइबारि गोजा, अन्थाइद्रायलै जों बै सेन्टारजों थांसै डाइरेक्ट मोनहैगोन। दालागै अखा हाना मोजां जाबाय। लामा मोजां मोनफैबाय, मोनहैसिगोन आरोना, बारा गोजान गैला। दायो थांगासिनो। बैयाव मोनसे थारनिं मोनो, बे थारनिंनिफ्राय ल'थाय जानो। जायो। मोनसिगोन नै लोगोफोर, मोनसिगोन, बारा गोजान गैथारला। गामिनिफ्रा उनाव थानानै बेजों फैबाय जों लोगोफोर, सिदा थाङा। Di Brazil.